बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। प्रमद बर'नि दैदेननायाव बि टि सि सोरखारा सोलिफु 5 बोसोरनि गंगार हाजोनि आफाङाव रायजो जाबोनाय गंफ्रोमबो गामिजों लोगोसे भारत-भुटान सिमना ओनसोलाव रायजो जानाय गंफ्रोमबो बर' गामियाव गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय होगोन होननानै रोखा बिबुंथिदों बि टि सि नि मावफुं सोद्रोमा ड निलुत सर्गियारि। शुक्रबार चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलाव थानाय निसिमा आमटेका सिदाबरीयाव नांथार दैनि दान हरनाय खामानि मावफुंनो थामसिनाव सिदली बिधान सभा बियाबनि एम एल ए जयन्त बसुमतारी फिथा हास'दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बि टि सि मावफुं सोद्रोमा निलुत सर्गियारिआ बुङो दि मिरु सोरखारा जल जीवन मिशन (जे.जे.एम) बिथांखिनि गेजेरजों गंफ्रोमबो गोग्लैसोनाय गामि ओनसोलाव गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय होनो थांखि लानायजों लोगोसे बि टि सि सोरखारा जायफोर ओनसोलाव मिरु बिथांखि जल जीवन मिशन मावफुंजोबनो हायाखै बेफोर ओनसोलाव बि टि सि सोरखारा सोलिफु 5 बोसोर गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय होगोन होननानै बुंबावो। थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गंगार हाजो सेर-सेर सोमखोर गामियाव बर'फोरा रायजो जाबोदों, नाथाय लोंग्रा दैनि सिबिथाय मोनाखै, जायनि थाखाय गोबाङानो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंबो होननानै रोखा बिबुंथियो बि टि सि नि मावफुं सोद्रोमा निलुत सर्गियारि आरो गासैबो जेंनाखौ मोनसेनि उनाव मोनसे बोस्रांनायनि थाखाय बि टि सि सोरखारा नाजागोन होननानै बुङो। मैया कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार ओनसोलाव बि टि सि नि एम रेरुआ नार्जारिआ नायगिदिंहैयो। बिथाङा गोबां ओनसोलावनो रायजो जाबोनायजों गोबां जेंनानि सायाव सावरायो। लोगोसे बिथाङा मेलागुरि, फानबारि आरो सद'वारि, जिउगुरि आरो थाखानाय गोबां समाव बोसोर गोग्लैसोना थानाय लामाफोरखौ बानायनानै फुना होनो मैया बिथांखि लायो आरो लामा बानायनायखौ मैयानिफ्राय जागायबाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायथियो। लोगोसे बिथाङा इयामआ फोरमायबावो दि आथिखालाव सोलिबाय थानाय माहारियारि कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ गासैबो रायजो-राजाफोरखौनो गोनो गोथो गैयाजासे बयखौबो लानो थाखाय खावलायदों। थामसिनाव सिदली बिधान सभा बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय एम एल ए जयन्त बसुमतारीआ मैया बि टि सि नि एम ड निलुत सर्गियारिनि नुजाथिनायाव आमटेका ओनसोलनि सिदाबारि गामियाव लंखार दैमा रुगुंआ बन्दरखौ बेखेवबाय। बेनि गेजेरजों गंब्रै गामि फारियै मारुपारा, अन्थाइबारि, उनाव बसि आरो धानसिगारि गामिफोराव दैमा खुरखानायनिफ्राय रैखाथि मोनो बिथां जयन्त बसुमतारीआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बि टि सि नि बिबुंथिगिरि मुस्रि काथिराम बर'आ गावनि बियाबनि सिङाव सुबनखाता ओनसोलनि देहा फाहामसालियाव दावबायफैदों। आसाम रायजोआव 24 घन्टानि गेजेराव 4309 गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेनिनो 46 जन सुबुङा जिउ गोमाबाय। कर'ना पजिटिभ रेटआ 4%।
भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव 1,32,364 गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों। बेनिनो 2,713 जन सुबुंनि जिउ गोमाबाय।